এই দলাইনি হিংকে আম্বাসাও যতनु ফাইবাইদি আম্বাসা ট্রেন স্টেশনनि হইতে বরক মা কানাই তৈবো নট অনুপতি তৈ বাদবাকি ডিস্ট্রিক্ট রৌনি আইন গানাगिनि हिंखे पेचार थलो चिनि स्टपेज नाय त्रिपुराओ दुईटा जागाओ नुबा थांनाय बनियागुलो चेंजांनाय गे जों 2 तारिखआव थांगै 4 तारिखआव दिल्लीआव सकनाय 4 तारिखआव दिल्ली सकै साराय मिजोराव जों दिल्ली सकनाय बनि परे 5 तारिखआव चिनि दर नांनाय 6 तारिखआव हाय नेहाय तेवैसे दर नांफिनाय 2 दिन जों दिल्ली जंतर मंतराव जों प्राय 2000 नि ऊपर जों आरो जागा दर नांख्लायनाय बायरेआव तंनाय ताखोतै बहुत सुनंगो आं कयनाय मुसुगो जारा ट्रेन बाय थांया फ्लाइट बाय थांनाय एबा दिल्लीआव तंनाय बा आसे पासे निनि देहरादून हन्दी लखनऊ हन्दी विभिन्न शहर तंनाय चिनि त्रिपुरा सारनांगो आं कयनाय मुसुगो निरावबो चिनि अ दर नाव फाइ मानदनानि बागै तैबो अ प्रेस मीट नि बिसिंति नु कयनाय मुसुगो दिल्लीआव तंनाय चिनि जत त्रिपुरा सा ताखोतै बहुत सुनंगो चिनि दिल्ली दर ना थांनाय रनो निरावनि चुबाचु नांनाय निराव चुबाचु खायखांके बिलाइके हामनाय हानबाङो जों कयनाय मुसुगो चिनि दिल्लीनि जे दरना जे चिनि मुभमेन्ट ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि मुभमेन्ट सक्सेस खायनायनि बागै जत आम जनता ते त्रिपुरा सा लोगोरनि थानिगो कयमुनारो चुबाचु खायनायनि बागै ते दिल्लीआव थांनाय ताखोतै बहुत सोनो बहायनो जों अरा मुभमेन्ट खायनायनि बागै सि थांनाय जों डिसिप्लिन मेंटेन खायनायनि नांनाय चिनि भलन्टियारनो जों सपोर्ट खायनायनि नांनाय चिनि थुंनो सब कमिटि खाजाक भलन्टियार कमिटि नि फुड कमिटि फुडिंग एंड लजिंग कमिटि तंनाय ट्रांसपोर्ट नि कमिटि तंनाय मेडिकल नि कमिटि तंनाय मेडिकल टीम संग थांनाय ट्रेनो चिनि कल्चरल प्रोग्राम बो आरो उनाय कल्चरल टीम बो थांनाय ते बेबाक चिनि त्रिपुरासा नि मीडिया तंनाय रबो आ जागाव मानजानानि बागै खबक जाव चिनि जे मीडिया तंनाय रनो बो जों प्रोवाइड खायनाय जों बरनो समो चिन समाय बाक्सा तलांनानि बागै जों फेसिलिटी रनाय हानि बागै जत प्रेस मीडिया तंनाय र इलेक्ट्रॉनिक मीडिया तंनाय रनो बो पयजावो चिनि मीडिया सेल नि कायसा कमिटि सब कमिटि तंगो कलदां सुबाय कांटेक्ट खायबेदि जे थांनाय र दायदि थांनायनि बागै बवाय कांटेक्ट खायदि चिनि मेडिकल टीम बो तंनाय मेडिकल टीम नि बागै बो थुं प्रोवाइड तंनाय मेडिकल नि हेल्पलाइन खायजा तंनाय जे आरो थांबाय हाया साया अंखा हिंके ओ चिनि हेल्पलाइन नम्बर र कांटेक्ट खायबेदि हिंके आं आसनि सानानि मुसुबो हायने हाय रिमाइंड खायनायनि मुसुबो 2 तारिख 3 ता जराव जों स्टार्टिंग खायनाय डिपार्चार खायनाय बनिया गलो जों आम्बासाव स्टपेज तंनाय दलाइनि जे ताखोतै बहुत संदिले थांनाय र आम्बासाव ट्रेन स्टेशन नायसिंदि तैबो नट अनुपति रनि बागै पेचार थलो नायसिं जतना हम आरो कयटा बगि तंनाय ट्रेन चिनि टोटल 16 ता बगि तंनाय आ जागा जों एडजस्ट खायरनाय जतनो ट्रेनो बम लिस्ट थेजागनाय जत लिस्ट गनागो बरमनो आइकार्ड बुरो जागनाय अमा हायके जों ताक सिस्टेमेटिक बाय थांनायनि बागै जों चेष्टा खायतंगो जत जे पार्टिसिपेंट लिस्ट ट्रेन बगिबो लिस्ट पेस खायजागनाय थेपा जागनाय आरो कि दरना सुबिदाना केबो हाकतो केबो आदंग कगना रंना बाहाय साब रक तंनाय चिनि हाकतोनि बिसिनि ताबावबो कनफार्म याखो चिनि बुबाग्रा कांटेक्ट खायतंगो सोबा तंनाय आबो ताकसे जरा कनफार्म याखो आ जागा सोबा स्पीच खायनाय सोबा कगना रंनाय चिनि बिसिङो चिनि लिडार सोबा थानाय आबो बसं ताबक जरा फिक्स याखो फेयाबा कय दिनो चिनि हाई लेवल कमिटि नि महाराजा फायखांके कमिटि आजक जागै सोबा कगना रंनाय माहायरो ठीक खायजों हाकतर हापांनो कोनो डेपुटेशन बा मेमोरेंडम आ बाहाय सबमिट रखो बत जों ऑब्वियसली बत रोजानाय जों मेमोरेंडम तो सबमिट खायनाय जेहेतु दर ना थाङै दंगो जों मेमोरेंडम रनाय जोंनि सिंगल पॉइंट एजेंडा तंनाय ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जोंनि त्रिपुरा सारनि कन्स्टिट्यूशनल राइट्स न जों रनानि ओंथों अमो जों मेमोरेंडम तंनाय साबना रोदों जों आरो होम मिनिस्ट्री रनाय प्राइम मिनिस्टार रनाय अमा हायके जे कनसार्न माने हेड तंनाय आरोनि बनि थानिवो जों जोंनि बुबाग्रा नेतृत्व रोजानाय कन्वेनर सब ताकलाय दिल्ली अभियान दिल्ली अभियान बाङै कन्वेनर चिनि देबजित त्रिपुरा एमडीसी हिंके चेयरमैन हिंके आं निजेनो दिल्ली अभियान बागै फेयाबा आरोनिवो स्पीच रवानि अम खायमानि सेटिं खायनानि हिंके जों महाराजा बाय कक सालायबि ठीक खायजेना ताइते कैसे सुमको मीडिया रंके जे पर्सनल चिनि मीडिया सेल नि सब कमिटि नि इंचार्ज दंगो कलदां सुबाय कांटेक्ट खायदि